खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो दैमु फिल्म प्रडाक्शननि बेनारावहाय आं आरो जिउखुंगुर बसुमतारीजों एक्टिं खालामनाय मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ जोङो फैलाव बसुमतारी इउट्यूब चेनेलाव हगारनाय जाबाय। बेखायनो आसा खालामो नोंथांमोना गासैबो बे मिउजिक भिडिअखौ नायगोन आरो बे मिउजिक भिडिअनि करियोग्राफखौ खालामदोंमोन जोंना सोमखोर बसुमतारी आरो कनसेप्टआ फैलाव बसुमतारी, सिंगारा जाहैबाय सुनिता बसुमतारी। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै। गोजोन्थों। गिबियावनो आगु रंजालि बैसागोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै दैमु फिल्म ससाइटिनि बेनाराव खारसनहैदो बैसागु मिउजिक भिडिअ एलबामखौ फैलाव बसुमतारी इउट्यूब चेनेलाव हगारनाय जाबाय। करियोग्राफ खालामदों सोमखोर बसुमतारी। कास्टिंआव दं आं जिउखुंगुर बसुमतारीजों लोगोसे करिश्मा बर'। लिरिक्स कनसेप्टआ जाहैबाय फैलाव बसुमतारी बिथांनि, मिउजिक होदों हेमन्त बर', मेथाइखौ रोजाबदों सुनिता बसुमतारीया। बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौनो जोंनि बे बैसागो मिउजिक भिडिअ एलबामखौ अनसायगोन होननानै। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि, लावज्रिपारा, दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथावदि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।